बबे जायगायाव एबा सोर गायसनदोंमोन मानि थाखाय गायसनदोंमोन मा रिजननि थाखाय गायसनदोंमोन नोंथांमोना सारमोना एसे फोरमायना होदो भिडिअनि गेजेरजों। मोनफैलायबाय आरो ना आं दिनैनि एपिसड 2 आव नोंथांमोननो जि हायो आं मैया खोनजोबनो हायाखैमोन आरोना दिनै खोनजोबनो नाजानोसै गाइस। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आं खोनजोबगोन। बाय गाइस ब्लं लांखालै मैया आङो माने सानाव खोनजोबनो हायाखैमोन आरोना हराव खोनजोबनो हायाखैमोन दिनै खोनथिनानै ओंखारबोदों आङो न'निफ्राय डाइरेक्ट। थ' गाइस आं जेसेबां हायो बेखिनिखौ नोंथांमोननो खोन्थालांनोसै आरोना। बेनि उनावहाय आङो मोनसे बाथ्राखौ बुंखानानै दोननो नागिरखाबाय बिथाङा बिफेला बिहोनायजों फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखायबो आं खावलायबाय। बेनि सिगां जोंनि भलन्टियार्स लोगो बिथांमोनखौ कामान होनो थाखाय आं खावलायबाय। बिफेलाखौ बिहोनो थाखाय खावलायनाय जाबाय। सुंद'यै फंनैसो दिनैनि बे मुंख्लंफोरनो बिबार बावनाय अर्थात रुंसारिफोरनि बिबार बावनाय बे हाबाफारिनि सायाव फंनैसो नोंथांमोननो फोरमायथिनो नागिरदों। जोंहा एक्सुवेलि बेवहाय लिरनानै दोनखादों रुंसारिफोरनि बिबार बावनाय। जोंहा हारिमु आफाद हिसाबै जोंनि जिल्लानि गेजेराव जोंहा दासान्दि मुंख्लं गैथ'वा। जि समावनोखि जोङो आगोलनि समायाव जेब्लानोखि जोंहा नलबारि जिल्ला हिसाबै दंमोन, नलबारि जिल्ला हिसाबै थानाय समायाव जोंनि गायसनगिरि आफादगिरि हिसाबै जोंहा आनन्दराम बसुमतारी सार बिथाङा दङमोन आरो बेनि उनाव नेहाथारि हिसाबै जोंहा दंमोन बलराम बर' तामुलपुरनिमोन। होमबानिया बे समायाव जोंहा नलबारि जिल्ला हिसाबै दंमोन आरो बेनि उनावनो जेब्लानोखि जोंहा बिटिसि एकर्ड जाबाय 2003 मायथाइयाव, अब्लानिया बेनि उनाव गोदानै जेब्लानोखि दाफामफिननाय जायो होमब्लानिया जोङो बाक्सा जिल्ला हिसाबै जोङो मोनथाम साब डिभिजनखौ लानानै बेवहाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद होननानै दानाय। तलगोबार आं बेफोरनि बागै माने मिथियामोन आरोना सारमोननि हेफाजाब लानानै नोंथांमोननो खोन्थानोसै आङो। नोंथांमोना रायलांबाय थाबानो जाबाय आरोना बेयाव मानि मा आंथ' जेबो मिथियाना गाइस। बेनि थाखायनो आङो माने सारमोननि हेफाजाब लानानै नोंथांमोननो खोन्थानोसै आरोना। नै दा आङो सारमोननि हेफाजाब लानोसै। गिबियावनो आङो सारमोननियाव सोंगोन, नोंथांमोना रायलांबाय थाबानो जाबाय। सारमोनखौ गिबियावनो आंनि इउटुब चेनेलाव बरायना लानो जाबाय आरोना। खुलुमबाय। थ' हेल' लोगोफोर, आं माने नै सारमोननि हेफाजाब लानोसै आरोना। नोंथांमोना रायलांबाय थाबानो जाबाय। सारमोननाव आं गिबियावनो सोंनो सानोदि माने
जोंनि बे सनाथि फोरबोखौ जोङो गोबां जायगायावनो फालिनाय जायो आरोना बे सनाथि फोरबोखौ जोंनि इयुन जोलैया गोबाङानो मिथियो गोबाङानो मिथिया मानि थाखाय फालियो बे सनाथि फोरबोखौ बबे जायगायाव एबा सोर गायसनदोंमोन मानि थाखाय गायसनदोंमोन मा रिजननि थाखाय गायसनदोंमोन नोंथांमोना सारमोना एसे फोरमायना होदो भिडिअनि गेजेरजों गिबियावनो आङो नोंथांमोननि इउटुब चेनेलखौ आङो जोंनि बोरमाहा गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय बरायग्रोबाय आं आफादगिरि हिसाबै जोंनियाबो बे बोरमाहा गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय बे सनाथि फोरबोखौ फालिदों बेयाव जोंना 51 बोसोराव आगान होबाय जे जोङो मिथिबोनाय बायदिब्ला बे सनाथि फोरबोखौ 50 बोसोरनि उनावहाय जाय आफादफोर बे आफादफोरा 50 बोसोर बारलाङोब्ला बा 50 बोसोर बैसो जायोब्ला बे आफादखौ सनाथि फोरबो हिसाबै खुंफुङो आरो बे सनाथि फोरबो खुंफुंनायावहाय बे 50 बोसोरावहाय जिखिनि मावथि फारियाफोर दङ बे आगोलाव बारलांनाय बे उन जोलैफोर माने फैबाय थानाय उन जोलैफोरनो बे 50 बोसोरावहाय बै फसंथाना बा बे आफादा मा खामानि मावबोखो बे खामानि मावबोनायफोरखौ गोसोखांहोनो थाखाय इयुन जोलैफोरा बे आगोलाव मावबोलांनाय खोथाफोरखौ मिथिहोनो थाखाय बिसोरनो गोसोखांनो थाखाय बेबायदि सनाथि फोरबोखौ खुंफुंनानै उन जोलैफोरनो मोनथिनाय जायो फोरमायनाय जायो माने मा जेनेबा आरोबाव सोंनो सानगोन दि आं माने जेनेबा नैबे फिरफिलायाव मा गोथौ माने जेनेबा गोथौ बाथ्रा हाबनानै दङ बेखौ आं मिथिनो लुबैदों माने सार फिरफिलानि जा जोंनिया मा दङ बे एमब्लेम दङ बे एमब्लेमनि ओंथिया गोबांथार थेवब्लाबो आंनि फालनिफ्राय बा आं जेखिनिखौ मिथिगौ आं खिनिखौ फोरमायनो लादों जों फिरफिलाखौ नायोब्ला नुनो मोनो बेवहाय जोंना मोनसे बर' थुनलाइ आफादनि एमब्लेम दङ बे एमब्लेमावहाय बेयो गुबैयै जोंनि जा खासपुर बै समाव बर'फोरनि जा कसारि राजा बे कसारि राजा बे खासपुरावहाय मोनसे समावहाय रायजो खुंदोंमोन बे उलाफाद खालामदोंमोन बेवहाय बे खासपुरावनो बै जा एमब्लेम दङ बे एमब्लेम बे खासपुरावनो जों मोननाय जायो बे खासपुरा दा काछार जिल्लायाव दङ दा आथिखालाव दा बेवहाय जोङो नुनो मोनो जे बै माबानि एमब्लेमनि जा गाब बे गाबा जाबाय अख्रां गाब बे अख्रां गाबनि गुबै थांखियानो जाबाय मा जे अख्राङा जेरैबायदि फैलाव गुवार बेबायदिनो जोंनि बे मुलुगाव थांनानै थानाय जोंनि बर' हारिया जाहाथे फैलाव गुवारै गोसारनानै थायो खौसेथियै थायो बेखौनो बेवहाय फोरमायनाय जादों बेनि उनावहाय जों बेवहाय नुनो मोनो जे जिथु दावराय दङ जोंहा बे दावराय मासे दङ बे दावराया जाबाय जोंनि भारत हादरनि जोंनि हारियारि दाउ बेयो बे हारियारि दाउ हिसाबै जोंनि बर' थुनलाइया बेखौ बेखायनो लादों जे जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय दावराया जेरैबायदि गुबुन जिब जुनारफोरखौ दुखु दाहा होआ गावसोर जेरैबायदि गोजोन आलो गोजोनै थायो थिग बेबायदिनो जोंनि बर' हारियाबो बे मुलुग संसाराव खौसेथियै आलो गोजोन जाहाथे थायो बेखौनो फोरमायदों जोंनि बर' हारिया आलो गोजोनखौ लुबैग्रा मानसि बेखायनो बे आलो गोजोनखौ फोरमायथिनो थाखायनो बे दावरायनि सिनखौ लानाय जायो आरो बेवहाय मोनसे जोङो नुनो मोनो जे आलारि बाथि जोंनाय बे आलारि बाथि जोंनायनि गुबै थांखियानो जाबाय जे जोंनि बर' हारिया जाहाथे बे मुलुग संसाराव बयजोंबो मोनथिजायो बयनिबो गेजेराव जाहाथे जों सिनायथि होनो हायो जै मैहै थाहैनो हायो बेखौ फोरमायनो थाखाय बे आलारि बाथिखौ लानाय जादों बेयाव बेनिफ्राय मोनसे दङ जे बे एमब्लेमनि गुदियाव दङ जोंनिया मोनसे गेवलां बिजाब गांसे दङ बे गेवलां बिजाबावहाय लिरनाय दङ जे बर' राव गेवलांथों बे गेवलां बिजाबनि गुबै थांखियानो जाबाय जे जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय मोजां सोलोंथाइ लानानै बर' बिजोंखौ बे मुलुग संसाराव दिन्थिफुंनो थाखाय गोसारहोनो थाखाय गेवलांनो थाखाय बेयो जोंनो जाहाथे गियान होयो रोंगौथि होयो बेखायनो जों बे माने गेवलां बिजाबखौ लानाय जादों बेनिफ्राय बेवहाय मोनसे माबा दंबावो बे खाम्फा दङ बे खाम्फाया जाबाय माने मैखोमै बे अख्रां गाब नालाय बे अख्रां जे खाम्फा बे खाम्फायाव मैखोमै बेखौ लानानै जोंनि बे मुलुग संसारावहाय जोंनि हारिया जेरै मेरै गोसारनानै दङ बे जेरै मेरै गोसारना थानाय बे हारिया बर' हारिफोरा जाहाथे जेरावखि थाया मानो जोंनि गेजेराव जों बर' हारि हिसाबै सिनायथि होनो हानाय बायदियै जोङो बे खाम्फाखौ गाबखौ लानानै बेबायदियै बै फिरफिलानि
बे एमब्लेमा जादों बेनिफ्राय जे गोमो गाबखौ लाबाय आलादा गाबबो लानो हायोमोन नाथाय गोमो गाबखौ जों लाबाय बे गोमो गाबखौ लानाय थांखियानो जाबाय जों जारिमिनाव फरायना मोनबोदों जे जोङो मंगलिय फोलेरनि बर' हारि बे मंगलिय फोलेरनि बर' हारि हिसाबै मंगलिय फोलेरनि गाबालायनो गोमो गाब होननानै बुंनाय जायो थिग बे माबानि बायदि फिलिपिनानि बायदि मानसिखौ नुनायाव गोमोथार नङाब्लाबो जोङो जुदि गुबुन हारिजों रुजुना नायोब्ला मोजाङै गोसो होनानै नायोब्ला जोंनि जा महर मोखां एसे माने गोमो होननानै जों मोनथिनो हायो ओंखायनो जे जों जिथु मंगलिय फोलेरनि बर' हारि हिसाबै जोंनि हारिनि सिन हिसाबै जोङो बे फिलिपिनानि गाबखौ गोमो गोरलैखौ लानाय जायो बेनो फिलिपिनानि गुबै थांखि बेखिनियानो आंनि सोंनायनि फिननायखौ होनायनि थाखाय जोबोर जोबोर साबायखर थाबाय सारनि सायाव लोगोसेनो आरो बेयाव फिरफिलाया मोनबेसे दं गासै जोंनिया 50 खान दङ 50सिनि मादावहाय बे 50आ जाबाय सनाथि फोरबो हिसाबै जोङो 50 बोसोर जालांबाय नालाय 50 बोसोरनि मोनफ्रोमबो बोसोर गांसे 50 बोसोरनि 50 खान जोङो बेवहाय बिरहोदों आरो गांसेया जाहैबाय जोंनिया गिबि बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बेवहाय जोङो देग्लाय बिदि खालामबाय जोंनि बोरमाहा गुदि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङावहाय 37 खान गामि दङ 37 गामि आफाद दङ बे 37 गामि आफादखौबो जोङो लिंहरनानै गांफा फिरफिला बिरहोदों आरो आद्रा जोंनो 37 उनाव आद्रा 50 जानो जोंनिया 13 खान फिरफिला बिरहोदों जोंनि गुदि बर' थुनलाइ आफादनि जिउनां सोद्रोमा बिथांमोनखौ बिरहोनायखौ जोङो खाबु खालामना होदों बेनो आरो फिरफिला बिरहोनायनि 50 खान बिरहोनायनि थांखिया बेखिनियानो बेनो थ' लोगोफोर नोंथांमोना मिथिखाबायबो जानांगौ सारा जेसेबां हायो बेखिनिखौ फोरमायना होबाय आरो ना गाइस नोंथांमोना बुजिनानै लादो मानि थाखाय फालिनाय जायो मानि थाखाय मानाय जायो थ' गाइस बिदिब्ला सारमोननियाव सोंनाय हाबाफारिखौ दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो ना गोजोन्थों नोंथांमोनखौ खुलुमनाय थाबाय